लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअ लानाया जादों थाइजौ जानो नागिरदों थाइजौ फार्स्ट टाइम खासा थाइजौ जानोसै आरो ओमफ्राय गोमोनखौथ' ओरैनो जाबाय ओमफ्रायहाय दिनै फार्स्ट टाइम खासाखौ माने जानो लुबैदों माने बानलु बायदिसिना होनानै आराम लगायनानै जानोसै नै बानलु जोगोनार ना बानलु बोरदोन होनो जि मोजां मोजां दासो खानानै लाबोदों बिफांनिफ्राय खानायखौ देखायासै नोंथांमोननो गोलैलांबायसो दायो गोदैसो माथो गोदैसो थाइजौआ गोदैसो खैरोम दैरोम आरो बांद्राय गोदैद्रायबो नङा Ayo, imani morom lagi sene lagi se. Sampai, ompeng aja, babanya suinya roh. Sampai fresh boy, anggur mau nama. Sampai fresh boy ambar, jangan itu mau apa? Raga sungang cepat hai, anggur mau nanggur ada. Ambar sampai fresh boy, sampai fresh. Ambil sampai fresh boy. Hei, ang video laden. Sampram gufurjों बानलुजों बेदर video laden ang. Kali sana itu. Ang video laden ro. Sampram gufurबाय खोबसियां जायगा.
सिनिखौ बांद्राय बुरजा आरो सिनियानो गैला माथो इसेल'सै ओमफ्राय जाबाय जायो आयै इसेल' नै नोंनाव लायनांगोन दां ओइ थांला आङो गैयानो माथो जादों एथ' गोदै जायो नामा थाइथामल'आवनो एथ' बुरजायानो अबा गोलैजोबगोन बे संख्रि होखाबाय आं होनाया हालदैखौ एसेल' होगोनलै ना बांद्राय एसेल' होबांलाय होजोबनाङा जाबाय मोनामोसो बारा बारा बेखौनो बानलु जोगोनार नाम्बार दोनगोन बांद्रायगोन नामा एसे दोन दोनबाय थाला गोजोबसै ना आयै एथ' गोसा जागोन जोब्बाय गुदिखौ दाहोसै गलि जाजोबबाय बिराद गोथाव जायोना आयौ मोदोमजोब्बायलै आयै गोलैनोसै भिडिअ देखायो आखाइजों लगायसै ओमफ्राय आंना आखाइयाव लगायलाय सामसजों लगायसै दां आखाइजों लागायदो सेसलै नों माबायाव जादो इयाव प्लेट लाबोखादों दा मोनामसु आखाइ सुनानै थाबनो माबागोन दां संख्रि दा बोखादोंना नों बानलुआव संख्रि होदोंमोन आं बानलुआव साखिनायदो हालदैया जाबायलै ना ने खाथियाव देखो दे सिदा बुलायनानै खोमसिसो नुबाय दां नुवाखै दे आंखौ जानायनि लाबाय ओरै लाहर ओरै आंखौ ओरैजाय नुदों ना खोमसि नुदों खोमसि नुवाखै माबा दोनदो बन्द' खालामथ'दो आं इयावनो होनोसै नोंनो दे एथ' बुरजा जानो हानाय नङाहाय आं सोरबा जागौमोन आं जि बुरजा जाफैद' दोनखानोसैबो आयौ एथ' बुरजा जाजोबनो हानाय नङा सानैजों एथ' बुरजा जानो हायो आरो बिनि बांसिन जायोलै फोजोब नांबावगौबा लाहरदो बिदिब्ला दे जाग्रो गाबोनबा थाव लाबोयो गाबोन दोनालै बेखौ मिथिगौना सोरबा मिथिसो बानायखांदों सानसे जानो होआलै गयासो सोरजोंबा रायलायदों रोलादों बिदिखौ दोनदोलै दोनो मिथिगौबा थाबाय आङो आखाया लुगासिनोसैलै साबोसे सुनांसिगोन